मसादे जिसुनि जोनोम सानाव रंजादे मोसादे बासायग्राया सारिबाय रंजादे मोसादे जिसुनि जोनोम सानाव रंजादे मोसादे बासायग्राया सारिबाय दाबिदनि नोगोर बेथलेहेमाव जिसुआ सारिजाबाय रंजादे मोसादे जिसुनि जोनोम सानाव रंजादे मोसादे बासायग्राया सारिबाय to present the award. Now, dance is said to be the art that can be used by dancers to present their dance.